जोङो दा दंफैयो मावजिपारा गामियाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों हयथ' रायजो राजाफ्रा खौरांखौ मोनबाय थादों। बिजनि दख'र एबसुनि सिङाव थानाय मावजिपारा गामिनि सासे सेंग्रा 25 बोसोरनि सेंग्रा जायख्लं बर'। बिथांनि न'खरा जोबोद गोरिब, गाव हारसिंल' आरो बिजय बर'नि सासेल' फिसाज्ला जायख्लं बर'। न'खरा गोरिबनि थाखाय बिथाङा जिउनि राहा नागिरनानै दिल्लीयाव खामानि मावनो थांदोंमोन। थांनाय 10 अक्ट'बर खालि न'निफ्राय ओंखारलांदों। न'निफ्राय ओंखारलांनानै बिथाङा रेल ओंखाम जानायाव बिस मोनजादों होननानै बुंदों आरो बिस मोनजानायनि उनाव बिथांमोना 12 थारिखआव दिल्लीयाव सौहैदों आरो जाय स्टेसनाव ओंखारनो गोनांमोन बिथांमोना बेयाव ओंखारनो रोङाखै, आन्दायनानै पयजन मोनजानायनि थाखाय ब्रेना जानानै। दा बेनि उनाव बिथांमोना सानैमोन, सासेया 4 नम्बर हादाननि। दा बिथाङा आखाइ बायनानै दङ। बिसोरो ट्रेननिफ्राय जेब्ला पयजन मोनजानायनि उनाव हजोंहाय मोनहैनानै जेब्ला गावसोर स्टेसन ओंखारनांगौखौ बारलांनानै आनन्द बिहाराव ओंखारहैयो अब्ला बिसोरनि थासारिया मोजां नंलामोन। मोनसे गिनाय थासारि बिसोरनाव सोमजिदोंमोन, जायनि थाखाय बिसोरो बेगफोरखौ गासिबो ट्रेनाव गालांनानै खुनुरुखुम मबाइलखौ लानानैल' बिसोर ट्रेननिफ्राय खारनदों। बेनिफ्राय स्टेसनावबो पुलिसफोरखौ आथिं हमहैलाबायदों होननानै बुंदों। बेनि उनाव बिथांमोना हजोंहाय दा जाय आखाइ बायनानै दङ दिल्लीयावनो दङ, बेवहाय बिथांनि बिहावा दिल्लीयाव मावखायोमोन। दा बिथांमोनजों जगाजग खालामनानै लांनो फैदोंमोन। लांनो फैनायावनो बिसोरनाव ब्रेना मोनसे जानानै गिनाय थासारि सोमजिनानै जोङो थैखासिगोनबा होमबा जोङो मानो थाबावनो बिदि होननानै गारियाव बारसोमदोंमोन। जाय हस्पिटालाव दङ दायो। दा बिथाङा आखाइ बायनानै दङ। लोगोसे हस्पिटालाव थांखांनायनि उनाव आरोबाव मोनाबिलियाव मोनसे थासारि सोमजिबाय जायख्लंनियाव, जोबोद गिनाय थासारि। सोरबा गावसोरखौ लांनो फैदों, बुथारनो फैदों बेबायदि बुंनानै बियो खारखोमानो नागिरदोंमोन हस्पिटालनिफ्राय। दा बेयावनो उनजों खारलांनायाव जोङो जायफोर हस्पिटालनि आरो हजों दिल्लीनि रिपर्ट बायदि जों मिथिबाय, बिथाङा हस्पिटालनि पाइपजों गाखोलांदोंमोन उनजों, लेट्रिन पाइपजों। दा बेवहायनो पाइपआ जनानै गोग्लैबोदों हायाव। दा बिथाङा रुंसारि जाहैबाय। बिनि उनाव हरसे नागिरबाय लोगोफ्रा, जाय हस्पिटालाव दंफायोमोन, नाथाय मोनाखिसै। अखानायै बयबो दावराव जाबाय, मानसिखौ मोनबाय, नाथाय गोथै महरावसो। दा बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय। दा दिनैहाय बियो बेखौ मोनसे इसु खालामनांगौ जे जोंनि काउन्सिल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ दिनैहाय ट्रेनाव गाखोनानै ट्रेनाव बोरैहाय पयजन मोनजानो हायो, सासे ट्रेननि दावबायारिया बोरै मुलि मोनजानो हायो। दा बेखौ इसु खालामनांगौ। मानोना नङाबा जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो बेखार लाइमोनफ्रा खामानि नागिरनानै थाङो गुबुन जायगायाव। बे दिल्लीयावल' नङा, गुबुन स्टेटआव थांनानै दंहैयो जोंनि लाइमोनफ्रा खामानि नागिरनानै। दा बेबायदिनो रुंसारि जाबाय थानो गोनां जागोन। दिनैहाय जायख्लं बर'आबो न'खराव जेबो गैथारिनि थाखाय बे राहाखौ नागिरनानै थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, दिनै न'खरनि सासेल' फिसाज्ला, बिमा बिफा, बोराय बुरै रावबो बिसोरखौ नायनो दिनै रावबो गैया। दा दिनैहाय बिथाङा रुंसारि जाबाय। जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जायख्लङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैदों। आरो दिनैहाय जायख्लंनि न'खरा जिहेथु जोबोद गोरिब, दा बे न'खरनो जोङो खावलायगोन बिटिसि सरकारा सारद' खुंनो थाखाय आरो इयुनाव बोराय बुरै सानैया, बिमा बिफा सानैया जिउ संसार जालांनांगौनि थाखाय अनसुंथाइ होगोन। जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायहरबाय। आरो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों, जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो न'खराव जेबो गैयिनि खामानि नागिरनानै बाहेरायाव थाङो। बेंगलर, गवा, गुजरात गुबुन स्टेटआव खामानि मावनो थाङो। दा जायफ्रा बेबायदि खामानि मावनो थांगोन, एसे जाहाथे गावखौनो एसे सांग्रां जानानै थांगोन। जोङो सिगांनिफ्रायनो सांग्रांथि होबाय थादों आरो गोबां थासारि जों मोनबोबाय। बेबायदिनो ट्रेनाव थाङो, सोरबा मुलि होनाय मोनजायो, बायदिसिना थासारि जायो, सिखाव खावजायो, फैसा सिख'नानै लांजायो। दा बेखायनो गाव गावनो एसे सांग्रां जानांगोन। आरो जिहेथु रेलवे डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो ट्रेनाव दा हरफायो, RPF हरफायो, रेलवे पुलिस। दा बिथांमोनजों मोजां जगाजग खालामनानै थांनांगौ। आरो बेवहाय नाम्बारबो थायो, टल फ्रि नाम्बार। बेवहाय थाबैनो माबा मोनसे थासारि सोमजिदोंबा टल फ्रि नाम्बाराव फन खालामनानै RPFखौ लिंहरनांगौ। एसे सांग्राङै थांनांगोन। बेखायनो खावलायबाय, जाहाथे मोन्दों होननानै बायदिसिना बुस्थुखौ जालाङा। बेबायदि थासारिजों जाहाथे आरोबाव जायख्लं बायदि गोबां बर' लाइमोन जायफ्रा बाहेरायाव खामानि मावनानै थाहैयो,
बिथांमोना बेबायदि भुगिनो गोनां जाया, आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जाया आरो न'खराव बेबायदि दुखुनि थासारि सोमजिया। बिनि थाखाय साफ्रोमबो लाइमोनफोरखौ खावलायबाय आरो जोङो खावलायनो नागिरदों दिनैहाय जोङो गुबुननि खामानिखौ बिराद मोजां नुयो, माने गुबुन गोजाननि हाजोखौ समायना नुयो होननाय बायदि। नाथाय बेबायदि गोबां खामानि जोंनि ओनसोलावनो दङ जायखौ जों दिनैबो बे खामानिखौ आखायावनो होनो हायाखै। जोंनि बेफार बानिज्यआव, जोंनि फालांगियाव, जोंनि बेबायदि बायदिसिना दखान होनाय बेबो थासारिजों जोङो बेखौबो जों खामानिखौ मावनांगोन। दा जोंनिया थोंजोङै माबा लकेलाव बा गामियाव माबा खामानि गैयाबाथाय डाइरेक्ट कम्पानि, बे डाइरेक्ट गुबुन जायगायाव गोसोखांहरो आरो। नाथाय नोङो गुबुन जायगायाव जि मावहैगोन बे खामानिया जोंनि ओनसोलावबो दङ। दा बेखायनो दिनैनि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि इयुनाव आरोबाव जायख्लं बायदि जिउ खोमानो गोनां जाया गुबुन जायगायाव थांनानै। बेखायनो साफ्रोमबो बर' लाइमोन जायफ्रा गोजानाव थांगोन बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे जोबोद साबधान थांगोन आरो गोजानाव थाहैगोन मोजाङै थाहैनांगोन। दिनै बेबायदि गोबां थासारि जायो, जिउ गोमानायखौल' बुङाखै, दिनैहाय गुबुनजों नासयजायो, सोरबा मालिकनि सिङाव आथिं सिङाव थानांगौ, बायदिसिना थासारि जाहैयो गुबुनाव। नाथाय बेखौनो जोङो लकेलाव जुदि मावोबा जोङो बिमा बिफाजों मोखां नायलायनानै नोङो सप्तायाव खनसे बिमा बिफाजों नुजाफैनानै जोंनि जिउ राहाखौ लांनो हायो। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय साफ्रोमबो लाइमोना जाहाथे सांग्रां जागोन आरो दिनै जायख्लं बर'नि दुखुथिया न'खराव जोंबो खौरां लाफैदों आरो जायख्लं बर'नि गोथै सोलेरखौ न'सिम लाबोनायाव जोङो गोबां मदद खालामबाय। जोङो जाथाया 12 अक्ट'बरनि मोनाबिलियावनो जादोंमोन। अखानायै 13 अक्ट'बरनि फुङावनो खौरां मोन्दोंमोन, नाथाय जोंनिसिम आनसलिक एबसुनि खौराङा थांबाय 12थायाव, सानसुनि 12थायाव। इउनिट एबसुनि बिबानगिरिफ्रा जोंनो फन हरबाय। बेनिफ्राय जों डाइरेक्ट दिल्लीयाव जगाजग खालामबाय, दिल्ली इउनिट एबसुजों। आरो बिसोर बुंबाय र' आं हस्पिटालाव थांनो। हस्पिटालाव फैबाय हैदिनखालि, बै समाव 3था जाखाबायमोन। बिथाङा बुंबाय जागोन, फ्रि लांनो हागोन फ्लाइटजों डेड बडिखौ, नङाबा न'खरनिया हजोंनो गारबोनायनि बुंहरबायमोन आरो जायफोर थाफाग्रा। प्रसेसबो खालामबायमोन हजोंहायनो गारनायनि गोथै सोलेरखौ। नाथाय जों बुंबाय नेथ' दिल्लीनि मानसि फैगासिनो दङ, जोङो डेड बडिखौ लाबोनायनि बेब'स्था खालामगोन। बेनिफ्राय दिल्ली इउनिट एबसुनि आफादगिरि बिस्वजित नार्जारि बिथाङा जगाजग खालामनानै हस्पिटालाव फैनानै डेड बडिखौ लाबोनायनि प्रसेस खालामबाय। बेबायदिनो जोङो मैया सानसे अफिसियेल खामानि मावनानै, जिहेथु एयारपर्टनिफ्रायसो लाबोगोन, बिनि मदद नांगौ, बिनिफ्राय माखासे पारसेन्ट हेल्प खालामो, गोरिब गथ'फोरखौ, गोरिब न'खरफोरनि बिदि गोथै सेर लांनायखौ एसे मदद खालामो। बिथाङा डिपार्टमेन्टनिफ्राय 14,000खौ फ्रि होदों। बेनिफ्राय 22,000खौ जोङो माखासे मानसिफोरखौ बुंहरनानै, दख'र एबसुनिफ्राय बुंहरनानै बिथांमोना सोनानै हरदों आरो बिनि उनाव 36,000 होनानै गोथै सोलेरखौ लाबोनाय जाबाय गुवाहाटिसिम। आरो गुवाहाटिनिफ्राय न'सिम लाबोनायाव जोंनि बिजनि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर' बिथाङा हेल्प खालामहरबाय, एम्बुलेन्स भाराखिनिखौ। दा बेबायदिनो जोङो न'खरा गोरिबनि थाखाय, न'खरा गोरिब होननानै बेबायदि आगोमा गोथै सोलेरखौ जाहाथे गुबुन जायगायाव गारबोआ, न'नियाव बिमा बिफायाबो नुनांगोन मोखांखौ, गोथै सोलेरनि मोखांखौ, गामिनि गोथै बारियावनो थाफैनांगोन, बेखौ साननानै जोङो जोबोद नाजानायनि गेजेरजों दिनै जायख्लं बर'खौ न'सिम लाबोबाय। दहायो 11:30 गुवाहाटियाव सौफैदों, फ्लाइटआ इन्डिग'जों फैदोंमोन। बेनिफ्राय दा 11:30 न'सिम सौफैबाय आरो दाबो गोथै सोलेरखौ लांनो थाखाय थियारि खालामगासिनो दङ। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो जायख्लं बर'नि बिमा बिफा बिथांमोनजों समानै दुखुनि बाहागो लाफाबाय आरो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय जाहाथे जायख्लं बर'नि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों आरो सोरगोआव थानानै सानै बिमा बिफा सानैल' आरो बिबै दङ, बिथांमोनखौ नायहरबाय थागोन, बेखौनो जायख्लंनिसिम आर'ज गाबहरबाय। आरो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जायख्लं बर'नि जि न'खरनि थासारि बेखौ फोसावना होबाय, जाहाथे मदद खालामगोन। गोजोन्थों।